गिबि गिबियावनो आं नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि आङो साबायखर जासिबाय जे दिनैहाय जोंहा मिरु UPPL नि बिथोन बायदियै जे जोंनि UPPL दोलोआ थांनाय जोंहा 5 आगस्ट 2015 मायथाइयाव जोंहा गायसनथाइ हिसाबै जोङो मोननो हादोंमोन। दा बे जोंनि जोनोम सानजों बा गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै जोंहा UPPL दोलोनिफ्राय जोंहा 4 थारिख आरो 5 थारिख बे साननैनि जे हाबाफारि लानानै दिनैहाय जोङो हाबाफारि खुंगासिनो दङ। दा गिबि सान हिसाबै जोंहा दिनैहाय जे जोंनि नैबे UPPL दोलोनि गेजेरजों जे बिफां गायनाय जे हाबाफारि बेखौ जोङो नैबे जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL नि सिङाव थानाय रुनिकाटा सान्थिफुर समाबे समितिनि नैबे कम्पाउन्डआव जोङो बिफां गायनो सिगांदों। दा बे बिफां गायनाय हाबाफारियाव जोंहा जिल्लानि चिरां जिल्ला UPPL नि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म बिथांखौ जोङो आलासि महरै जोङो लानानै दिनै बे बिफांखौ जोङो गायबाय। आरो जोङो दिनैहाय नैबे 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL आरो सान्थिफुर प्राइमारि UPPL जथायै जोङो नैबे रुनिकाटा सान्थिफुर समबाय समितिनि जे कम्पाउन्ड बाहाय जोङो गायदों। लोगोसेयैनो जा 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL नि सिङाव थानाय गासै मोन 10टा जे प्राइमारि कमिटिफ्राबो दिनैनि बे हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंदों। जोङो गासै बे 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL नि सिङाव 1000टा बिफां फुलि गायनाय जे हाबाफारि बेयो दिनै जोङो खालामनो लादों आरो लाबाय।